आंहा दिनै थाइसेबो फैसा गैयामोन। आंनो 5 लाख होगोन, साख्रि होगोन, गथ' सानैखौ थैजासे नायनायनि। थैजासे गैया, जेबो होआसै, ओरैनो 2 लाख थाखाल' गथायनानै होबाय आंनो। 2023 मायथाइनि 17 सेप्तेम्बर माब्लाबाबो सानफेरै जाथाया जालांदोंमोन अनजुलि नार्जारिनि जिउआव। जाथाया जादोंमोन क'क्राझार जिल्लानि झारबारि ओनसोलाव। दुखुनांथाव जाथाया जादोंमोन जेब्ला अनजुलि नार्जारिनि फिसाय हेमन्त नार्जारिया सरकारि न' मोननायाव बाहायनो होनना लोगोफोरजों हाग्रानि दंफां लानानै फैफिननाय समाव हाग्रा बिफानजों मावफानाय NGOनि सोद्रोमाया अना खाना नायगार खर' गुब्रुलायनाय गावनानै गावथारदोंमोन। এই ঘৰৰ মালিক যি দুখাইছে, যি গুলি খাইছে, হেমন্ত নাৰ্জাৰী। এই হেমন্ত নাৰ্জাৰীয়ে আমাৰ 2022 আৰু 23 চনৰ যি আৱাজ প্লাছ ঘৰ, চৰকাৰী ঘৰ, PMAY ঘৰ তেওঁ পাইছিলে। তেওঁৰ ঘৰ আধাৰুৱা হৈ আছে। তেওঁৰ কাৰণে কাৰ্ডৰ দৰকাৰ আছিলে আমি জানামতে। তেওঁ বোধকৰো জংঘলত অকলেতে যাব নোৱাৰে। তেওঁ লগে ভাগে কিবা কৰি মিলি পেলাই তেওঁ বোধকৰো আমাৰ যি কিবা কৰিছোঁ তেওঁ গৈছিলে। हेमन्त नार्जारिया झारबारि ओनसोलनि गियानिपुर गामिनि रुंसारि थिजु नार्जारिनि फिसाज्लामोन। हेमन्त नार्जारिया गावथारजानायनि उनाव फिसाय गैजायै जानाय अनजालि नार्जारिया सानै उन्दै फिसाजोखौ लानानै जेबो राहा गैयै जानानै जोबोद दुखु दाहानि गेजेरजों जिउ खुंबोनांगौ जादों। बै समाव BTCनि खुंथायनि फारसेनिफ्राय सानै उन्दै हिन्जावसाखौ फरायनायनि बिबानखौ बानस'नायनि बाथ्रा बुंनायजों लोगोसे माखासे मदद होनायनि रादाय होदोंमोन, नाथाय 2 लाख रां होनानै गावसिनि बिबानखौ फोजोबदोंमोन। जोङो न'खरनि सुबुंनो राङारि अनसुंथाइ होगोन आरो लोगोसे जिहेतु बेनि न'खराव जों मिथिनाय मोननाय बायदिब्ला साख्रि मावनो हानाय बैसोनि सुबुं गैया। दा बेनिखायनो बिसोरनि जि जिउ खांनाय बायदिसिना राहा लामा खालामना होनायजों लोगोसे सानै गथ'नि फरायनायखौ थोंजोङैनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दायित्व लानो थाखाय आं खावलायदों, जाहाथे गथ'फ्रा गावबा गावनि आथिङाव गसंनो हाजासिम बिनि फरायनायनि गासैबो दायित्वखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायो, आं बेखौ खावलायदों। बेवहाय बे गासैबो इनकुवेरिनि रिपर्ट फैनाय लोगो 2 लाख रांजों फिसायनि फानराय एबा श्राद्ध बायदिखौ खुंनायनि उनाव दुखुथिया अनजालिनि आखाइयाव जेबो थाहैयाखैमोन। BTC ओनसोल एबा बर' समाजनि बायदिसिना जेंनानि सायाव अरायबो बाथ्रा बुंबोबाय थानाय मोनसे समनि एबसुनि गोख्रों दैदेनगिरि एबा जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा अनजुलि नार्जारिनि दुखुथिया थासारिनि खौरां लानायजों लोगोसे गावनि फारसेनिफ्राय जा एसे हायो मदद होदों। आथिखालनि हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सोरखारा बे बिथिङाव नायफिननानै अनजुलि नार्जारि आरो बिनि सानै उन्दै हिन्जावसाखौ मदद होनायखौ बयबो हास्थायदों। आंखौ दिनै सारनिसिम आं गोजोननाय थाबाय, आंनि गैयैखौ सुफुंफैनायनि थाखाय। गाननाय जोमनाय आरो खम्बल आरो फैसा एसे होफैनायनि थाखाय गोजोनबाय। आंहा दिनै थाइसेबो फैसा गैयामोन। आं दिनै बिराद सानसे आं दिनै दुखु समाव आं बिदि मोननानै सारनिसिम गोजोननाय थाबाय। गथ' सानैबो लोमजानायमोन आं नायनो थाखाय फैसायानो गैयामोन। दिनै सारा आंनो होफैबाय, आं गोजोननाय थाबाय थैजासे सारनिसिम। आरो आं आगोलावबो मोननांगौखौ मोनासै आङो। प्रमद सारा आंनो 5 लाख होगोन, साख्रि होगोन, गथ' सानैखौ थैजासे नायनायनि। थैजासे होगोन आं बेनो होनदोंमोन। गैया, जेबो होआसै, ओरैनो 2 लाख थाखाल' गथायनानै होबाय आंनो। जेबो गैया, साख्रियाबो गैया। दा इन्टारभिउ हैलायलायबाय आङो, गैया बेबो।
दा जेबो राहा गैला आंहा गथ' सानैखौ नायनो थाखायनो दानि सरखार गोदाननि सायाव आङो एसे हास्थायो एसे अननानै गथ' सानैखौ नायनो थाखाय आंनो एसे हरोबा मोजां जागौमोन नायनो थाखाय दा फोरोंनाय जाहोनाय आं खस्थ' जानांबाय सरखार गोदाना नायफिनोबा मोजां जागौमोन आं बे गियानपुर गामियाव दिनै बे हेमन्त नार्जारिनि रुंसारि हेमन्त नार्जारिनि बिसि अनजुलि नार्जारि दा बे न'खराव फैनाय जाबाय बे फिसाजो जोंहानि बे माइदां नार्जारि ओमफ्राय फिसाजोआ सासेया हिरा नार्जारि दा दाखालिबो खेबसे फैबाय आङो दा जोंनिफ्राय माबा मोनसे एसेबाबो अनसुंथाइ होनो हायो नामा बेखौ लानो जों फैनाय जादों दा गोजां बोथोर फैबाय जि जोम गैया आं दाखालिबो खबर लाखादों दख'नाबो गैयानो जेबो गैया ओंखायनो आङो न'नि मानसि होफैलाबाय ओरैनो न'नि मानसि फैयो औ ओरैनो गोजाम गोफोन होफैनायखौनो गाननानै थायो आं दा बायनो राहा गैला आं जेबो दा ओंखायनो आं कम्बल गांसे एसे माबानानै गोजां बोथोराव माबानो थाखाय कम्बल लाबोनाय जाबाय गानग्रा दख'नाबो ओमफ्राय फिसानो गस्ला गस्ला बेबो बेखिनि ओमफ्राय एसे रां एसे अनसुंथाइ जों नुखाबाय बेहा जेबो गैया दा गैया सार ओरैबायदि माने सर्बहारा जाबाय बेखौ बयबो मिथिखानाय जाबाय दा नायनानै मिथिखायो बे फिसा सानैखौ बेंनांगौआ सासे बिमा रानिनि थाखाय एथ' सम्भब नङा बे गावखौसो नायनो ना फिसाफोरखौ नायनो दा फिसाफ्रा लेखा फरायनांगौ आरो बिसोरनि जानाय लोंनाय बुथुमनो ना नों मा खालामनो फैसा थाखा गरसेबो गैया बुथुमबाबो आं मोनजाला बेफोर गिदिर माने स्ट्रागोल बे मानसिनि जिबननि थांना थानाय मोनसे संग्राम बेयो दा बेफोराव जों जुदि सहाय होलायलायाबा अननाय जागोन आरो जों नुखाथारबाय मिथिखाबाय बिनि फिसायखौ अनाखाना 17 सेप्तेम्बर 2023आव साधारन मोनसे फिसा एखेबारे आइवाइनि न' लुनो होननानै साइकेल लाबोनाय माने दंफां थुख्रासेनि थाखाय गावथारदों आरो बे गावथारदों फरेस्टनि एनजिअ'आव गावथारदों इलिगेल एखेबारे ओरैबायदि अननाय जघन्य खामानि बियो एखेबारे नों एनजिअ'आ बोरै बे फरेस्टनि राइफलखौ लानानै बोरै गावथारमोन होनबालाय एथ' अननाय बेखि जों सिरि थानो हायो आरो रायजोफ्रा बोरै सिरि थादोंबालाय बेखौलाय जोंनि आफादफ्रा बर'नि आफादफ्रा बहा थैनो हादोंबालाय मानो सिरि थादों गिदिर कुइसना बेसो दा नङैनि मानसिखौ गावथारगोन दाय होनानै नङै मानसिखौ बुथारगोन अब्ला बे समाजा बोरै मोजां जागोन फालाय आरो बेयाव जों जुदि रावबो सहाय जुदि होनो हायाब्ला नायनो हायाब्ला अनसुंथाइ रावबो होआब्ला बे समाजा मा जागोन समाजा गाज्रि जागोन बिसिंखल जागोन ओंखायनो जोङो गाज्रिया गाज्रि थागोन सोरबा गाज्रि मावबाय थेवबो जोंथ' मोजां मानसि दंना दा जों मोजां मानसिफ्रा एसेबाबो जों नोजोर अनलायनांगोन जाहाथे जों बिसोरखौ माने अनग्रा मानसि दं बेबायदि मोनसे अनुभब जों जाहाथे बिसोरनि गोसोआव लाबोनो हायो माने जोंखौ जे अननाय खालामबाय जोंखौ अनग्रा रावबो गैला समाजाव जाथियाव रावबो गैला बेबायदि भाबा जोंनि गोरिब गुन्द्राफोरनाव माने बे खैफोदाव गोलैनाय मानसिफोरनियाव बे फैनो नाङा जोंखौ अनग्रा मेरला दं जाथियाव बयबो अनलायलायो बयबो सहाय होयो बिदि मोनसे जोंनि गेजेराव माबाया फैनांगौ आरो जों बेखौनो लाबोनांगौ होमब्लासो समाजा जौगागोन समाजा दावगागोन नों बिदि नङाब्ला गावथारबाय बुथारबाय रावबो खबर गैया जोब्बाय आरोखि दाथ' आं दुखु मोनदों मा बे हेमन्तखौ जेब्ला गावथारो बे समाव बिसोरखौ ओरैबायदि माने इस्टाब्लिस खालामना दोनदोंमोन बे थंबा सिखावसो ओरैबायदि थंबा सिखाव मानसि गावथारदों बेखौ गावथारदों बेबायदि खिन्थु गावथारनाय जे बिराद अननाय जादों फरेस्टनि माने राइफलनि गावथारदों बे जे इलिगेल बेखौ जे एरेस्ट खालामनांगौ हमनांगौ बेयाव गैया बेयाव दोनखोमानाय एखेबारे आरो बेखौ जोंनि फरायसा आफादनि जायनाखि नेताफोर बिसोरनो दोनखोमादों दिनै आं बे सैथो बाथ्राखौ बुंनांगोन आरोखि बिसोर जुदि गोख्रों जानायमोनब्ला सोरमोन बेलाय एथ' इलिगेल राइफल लालायनानै गावथारनाया दोनखोमानो नागिरनाय एखेबारे बे थंफा सिखाव होननानै इस्टाब्लिस खालामनो नागिरनाय बिराद अननाय आरोखि दा जों दिनै बुंनो नागिरदों जे बिसोर थंफा सिखाव नङा आरो रायजोफ्रा खुनु दिन बिसास खालामनाङा हेमन्तआ थंफा सिखाव नङामोन रायजोफोराबो बयबो बुजिनांगोन आरोखि थंफा सिखाव नङा साधारन न' गंसे लुनो थाखाय बे माबा लायदों बेल' आरो जोंहा बेल' नङा नैबे गामियावनो जोंसारफा अना खाना फिसाला सासे गावथारजाबाय बेहाबो आरो बिनि लोगो जनक कुमार ब्रह्म बेबो गावथारजाबाय दा बिसोरखौ ओरैबायदि माने इस्टाब्लिस खालामनांबाय बे दिफेन बर'मोनहा बुंबाय जे माने एखेबारे बे दादागिरिमोन गुन्दागिरिमोन थाखा फैसा लुथिनानै जाग्रा मानसि नै गावथारनायजों अननाय जाबा बेखौ जे माने माबानांगौ प्रतिबाद खालामनांगौ खालामाखिसै गाज्रिसो माने बिराद मुं सुनानै बिसोरखौ माने बुथारनायखौ जास्टिफाइस खालामनो नागिरबाय
होमब्ला बे जाथिया बोरै मोजां जानोसै फिसा फिसौ दाय नागिरनानै गावथारब्लाबो बुथारब्लाबो जों रावबो रिएक्सन खालामनो रोङा दुखु मोननाय फोरमायनाय गैया होमब्ला बे समाजा मोजां जागोन जाया समाजा बेखायनो जों दिनै गोख्रों जानानै जों आवगायनांगौ गोख्रों जाना आवगायगोन आंखौथ' बिराद दाय होदों बिसोरखौ माने माबानायनि थाखाय दावराव दैख्रेम नार्जारिया थंबं सिखावजों लोगो हाग्रा सिफायग्रा लोगो होनला बुंग्रा एखेबारे बेबायदि बुंलादों ससियेल मिडियायाव बे अनेक बुङो आरोखि खिन्थु आं बेखौ फरमा खालामा न्यायनि थाखाय जों मावनांगौ आरो गोरिब गुन्द्रानि खैफोद जादोंब्ला जों बेखौ सहायनांगौ बयबो मदद नांगौ जों बेखौ लुबैयो दा दिनै फेरेंगा जाहा बसुमतारी इएमआ खम बुंदोंमोन आंसोलायनो थंबं सिखाव दावराव दैख्रेम नार्जारिया थंबं सिखाव नायनायसै नों गावहा बेसेबां थंबं खावदों जेसेबां थंबं खावनायाव हमजादों फेरेंगानि जोबासो ट्राक कि ट्राक थंबं खावनो लांबाय माबाजों एखेबारे मा होनो बेखौ हन्डाजों हाबाय दा हमजानायफ्रा फेरेंगानि जोब बिनि एनजिअ मावो दा गावस्रा बिराद गिदिर गिदिर थंबं खावनानै फाननानै माबायो खौथि थाखा खामायो नै गोरिब गुन्द्रानि न'खर हेमन्त बेखौनो गावथारबाय थंबं सिखावनाय बेसेबां अननाय बेनो माखाय जों ओंखायनो जावलेल' बुंदों बेबायदिखौ जों जायगा होनो नाङा प्रतिबाद खालामनांगौ आरो बे फेरेंगा बायदि मानसिखौ जों जायगा होनो नाङा बेखौ फेजेनथारनांगौ बेबायदि मानसिया लिडार जायोब्ला जाहाथे सेस जागोन जों बुंबाय थादों दा दिनै बे बुंनायजों दिनै बयनिबो मोदै थरथिं जानायखाय गाबनाय दुखुनि मोदै बेफोर दिनै अभिसाब जादों फेरेंगानाव दिनै मोननै समस्ति दिनै दारायदों बे बावखुंग्रि आरो माने माबायाव निसिमायाव दा मोननैयाव जेनबाय बे जेननाय खारना बेनो नै बे अनजुलिमोननि मेगननि मोदै बे फिसाफोरनि माने दिखार गोनां जायनाखि माबा भबिष्यत बेसोरनि माबायानो साव नांदों बेनाव जेनबाय बे दिनै आरो जों जायगा होनना बिदिखौ माने लुबैदों अनजुलि नार्जारिनो जों जानाखि सहायदों बे साफिसियेन्ट नङा जथेस्थ' नङा आरो जोङो आं खावलायगोन जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा मन्दिर बिथाङा जाहाथे एसेबाबो नायो अनो आरो अननांगोन आरो जों बेबायदि दुखुथियाफोरखौ जों माने सहाय होनांगोन होमब्लासो समाजा जौगागोन